हेलौ खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दाथ' क्रिसमासआ खाथि सफैथारबाय नालाय जोंनि कलेजाव दिनै प्रि क्रिसमासनि प्रग्राम लादों आरो बेयावहाय जोंखौ आंनि सासे लोगो माने जोंनि लोगो बेयो जोंखौ इनभाइट खालामदों ओमफ्राय जोंबो दा थांनो ओंखारबाय लोगोफ्राबो ओंखारबायनो आंबो ओंखारखांबाय एभ्रि इयार खालामखायो आरो बे प्रग्रामखौ ओमफ्राय होमबाबो खेनसेबो थांनाय जाफेराखैमोन माबायदि जायो नुफेराखै खेनसेबो नुफेराखै ओमफ्राय दिनै नायहैनायसै माबोरै खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम देखायनो नाजागोन आङो मा खालामो माबोरै बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना लाय लोगोफ्रा हाय होनब्रा हाय Benar guys ya. Nah, lah sini mah. Hai kerdo. Noi, kenapa yang baik? इनभाइट खालामनाय जादों आरो बिश्वजितखौ आरोबाव खनसे साबायखर बावदों बिनिफ्राय बिथांनि सिनायथिया बिथाङा अक्षयगुरि मण्डलिनि 969 इयार्सहालागै थांना थानाय गोदो जोङो खोनाबोनो मोन्दों आरो बेनिफ्रायहाय मानसिया गोबां बोसोर जोरनायखाय दुगा जाबाय आरो इसोरनि बिरुद जाबाय आरो इसोरा बुंबाय जागायजेननायाव दङ द' बालाबावहाय आंनि जिउखौ एफा गोबाव मानसिखौ बाइबेलावहाय मोनथाम मुङाजों दादों होनना बुंदों नाम्बार 1 ओरैनो नायहाबनाय फट' लाफैदों फट' नै नुवाखै फट' लानायफ्रा बोरै हराखै खोबजाग्राया थाबायबोलो बोरैसो बोरै हराखै जादोंना जायाखैथाय जमगासिनो anak wan kita loh जानो जमदों दा नोंसोरो jomdeng video deh jangan ओंखामबो मोनजायो मा होगोनथाय नायनोसै मा ओंख्रि दालि
लाब्रा आचार अमा पापर बिथांमोना ओंखाम जागासिनो दं दायो एसे महनसे जानानै हेस जादोंमोन ओमफ्राय आं केमेरामेन जाथ'दों आरो केमेराखौ ब्लगारासो खालामनो थिनदों दे मारिनायना मारियाखै बिथाङा ओंखाम रानो जोबोरैनो बिथाङाबो नै बिथाङा लाब्रा रानदोंमोन नैबे आसार रानदों नैबे अमा संदों मोना ओंखाम रानदों ओंख्रि दोनग्राया हरांबो जाखांनानै फैबाय दा न'आव थांसैना मा ओंख्रिमोन खोन्थालाय दालि लाब्रा आसार पापर अमा दाउ ना थांसै र' मा प्लास जाबायखो न'आव थांसै थाबायगासिनो ससेनिफ्राय दा फिलफिलि गाखोनोसै लोगोफोरजों थाबायफाबाय ससे बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय